दानिया बुंदो आं होनाय गिफ्टखौ नों माबोरै मोनखो? मोजां सना मोजांथार। मोजां मोनमारदोंना? सना नों होनाय गिफ्टखौ आरो मोजां मोना थायो नामा? नों जाबाय बयनिख्रुइबो बेस्ट। गोदै गोदै बुंफ्लायाबा जाया, थगायाबा जाला आरो नोंखौ बेस्ट नङाबाबो बेस्ट होनो गोनां जाबाय। औ दिनै रानि फिसाया गैया नामा? औ गैया रानिया, पापायाबो गैया। बिसोरो आलासि जानो थांदों आरो न'आव रावबोआनो गैया, रुवाथिफोरबो गैया, जों सानैल'। अब्लालाय दिनै लाबसाब खालायनो मोनगोन नामाहाय? ए नंगौ नामा? है माबा आं गावखौनो खास्रि खुस्रा माब्रैबा मोनसोदोंलै, दुगैनांगौमोन। ए दुगैदो होमबालाय। ए दुगैगोनथ' र', आं माबा नोंनि सिगाङाव दुगैया होनदों नामा? नोंनि पारमिसन लाना दुगैगोन नामा आङो? आयौ सनियालाय मा दसेनो राग जोङो? होमबालाय मानोथो दुगैनो हाया होनना बुंनांगौ? आं दुगैखागोन ना। मानसिया ग्रेट मार खोमालै। दे सरि दे, दुगैनो हागोन दे। सालि रुवाथिफोराबो सासेबो गैया, जागारनायफोरा खामानि दामानि गैया, फ्रियाव जानो मोननायखौसो नागिरबाय थायो। नोंनो बुंनाय आं दा मादो दुगैनांगौ आङो? सालिफोरा फुंनिफ्रायनो लाइन गैया होनना मिथिखागौ। टेंकियावबो दै गैला, लाइन गैया होनना मिथिखागौ। दैखरनिफ्राय आंनो दैखौ खावना गालांनो हाया नामा बिसोरो? सालिफ्रा सालि रुवाथिफोरा फैथ'र' बिसोरो होखारजोबगोन आं, गोदान लासिगोन। एम्फौ अरलायबाय खोमा खर'। नायबाय था नोंसोरो, फैल' दिनै आंनो दै खावना गालाङाखैना? आंलाय माबेसा दै खावनांगौ हारसिं? आं हायो नामा दै खावनो? बादुलि नालाय नोंलाय मा हायखाय, राग जोंल'सो रोंगो, एम्फौ नांलानाय। साननानै नायनाय खेबसे, आं बायसा सिख्लाया हारसिं दैखरनिफ्राय दै खावनानै दुगैगोन नामा? आं माहाजोननि फिसाजो, अरखि माहाजोननि मिस समायना बर', आं आरो हारसिं दै खावनानै दुगैगोन नामा दैखरनिफ्राय? थै। थां नोङो। अबाव थांनांगौ? मा अबाव थांनांगौ बिलाय? कमन सेन्स गैया नामालै नोंहालाय? आं दहायनिफ्राय मा गाख्रबबाय दङ? दै गैया होनना गाख्रबबाय दंना? नों दैखरनिफ्राय दै खावनानै दोननो हाया नामा? थां, दैखरनिफ्राय दै दोनै, बाल्थिंनै बाल्थिंथामसो दै खावना दोनै। मा बादुला मानसिलै बेफोरलाय? बेफोर बाथ्राखौ बुंलायनांगौ नामा? गावबा गाव सिगां मावना दिन्थिनांगौ। आयौ सेस जागोन दे बे सिख्लाजों। दै माबार खावना दोनैसै आं खावनायखौ न' दुगैनोसै। दे जागोन दे आं खावना दोनैनि। आरो खामानिफोरखौ सोलोंना लाखा एसे। आं खिन्थु ओरैनो जबाय थानाय मानसिफोरखौ सुखुवा दे। अह ज'आ दे ज'आ, आं जना थानो मोजां मोनखाया। गावासो बादुलि आरो आंखौ जना थानाय बुङो। एक नोंखौ हानाय मोनबा नोंखौ धोन सम्पति फैसा गैयामोनबा नों सिख्लाखौ आङो नों। थांदो दै खावहैदो। माखौ नायबाय थाखो? माखौ गसंना थाखो बेयावलाय? थांसै। सालि बादुलि रांखिनिया साला। एसेबां बादुलि थायोना मानसिया, साला दैखरनिफ्राय दै खावनाबो दुगैनो हाया इयो। एसेबां बादुलि, मायबा मोनसे बाथ्रा बुंबा खालि आं अरखि माहाजोननि फिसाजो, मिस समायना बर' ब्ला ब्ला ब्ला। नोङो आंनि थाखाय आसि थाइसेनि मानसि नोङा नोङो फैसा गैयामोनबा मिस समायना जोनासो नोंखो। आयै सोलिनो हागोन आं बे सिख्लाजोंलाय। बेमार आजार गैया, दैखौबो खावना लाना दुगैनो हायाब्लाय। र' सालि नोंखो दै खावनि र' आङो दैखरनि खावनानै मिस समायना बर' र' नोंखो आसलखौनो दैयाव मिक्स खालामना दोननो र' आं, मिक्स खालामनानै हासुदैजों दुगै नोङो। अरखि माहाजोननि फिसाजो आंबो खम नङा, मिस समायना। ओइ, जाबायना जायाखै दै खावनाया? एसेबां गोबाव नामा दै खावनायानो? औ जाबाय सना, दुगैनो हासिगोन। एसेबां लेजिबा सुखुवा दे आं हले। जाबायानो, बाल्थिं गंसे नांबावगोन। बाल्थिं गंसे नांबावगौमोन लायना ला आरो गावबा गाव, बैफ्राव बाल्थिंफोरखौ नुवाखै नामा? दे। नों बायसा दुगामारि रांखिनि मानसिया हासुदैजों दुगैनांगौलै। दुगैदो आंनि हासुदैदोनो। माथो बेबसो? र' हेलौ बेब, मा मोनखो नोङो? मोनफैबाय नामा? दे आं लायनो थांगासिनो दं। आं थांगोन। जोंना पापा गैया। आरो खामानि मावग्रा मानसिफोरबो गैया। आं थांगासिनो दे नै। ओइ खोनादोंना? अबाव थांखो? खोनादोंना? मा जाखो? माबा दे, आं बे टाउनसिम थांनो नागिरदों, बेबखौ लायनो थांनो नागिरदों। मा बेब? बोरमा नामा? नोम्फा होन मायबा बोरमा। बे आंनि लोगो, माय स्विट डार्लिं फ्रेन्ड, लायनो थांदों आं टाउनसिम। नों था न'आवनो। लोगो? नोंसोर लोगोफोरखौ बेबसो होनो? आंलाय माथो बोरमासो नामा?
नोंबायसा जुथा मूर्ख मानसियालाय बिदिनो आरो गावेलिया थिंकिंनि मानसि जेबो साननो रोङा रायज्लायनोबो रोंखाया आरो मोनसे बाथ्रा आं दानो दुगैथ'ला बेखौ रायखांनायनि उनावसो दुगैगोन आरो बिबो दुगैफैगोन बिनिखायनो नोङो दैखौ माखासे खावना दोनखा मिथिबाय आरो एसे मोजाङै देलायना थाखा खानायफोरा मोजाङै हना था बेखार थांसै आं नै नोङो अथासारि जाला बुद्रु सिख्लाया साला मायबा मोनसे बाथ्रा दों होननानै आंखौ लिंना लाबोना न'आव साला खामानिसो मावफैदो बालर न'आव रावबो गैया होननायखाय मोजां मोनदोंमोन आरो सोरबा लोगोसो लायनो थांबावबाय बालनि बि सिख्लायालाय सिख्ला नंमारगोना नंमारालाय फिलिंसलाय दोंना गैयालै बयफोरनि बागैलाय थोद ओइ बेरग' साइथिं नायहरलै साइथिं इनि दुगामारिया सोर दुगामारि नै बालर नोंदोबो सोर दंबावो दुगामारियालाय बे रांखिनि दुगामारिखौ होनद' जों गामिनिखौ माथो नोंनि एक्सखौ बुथारथारसिगौमोन दय एक्सिडेन्ट खालायनानै मा सोर एक्स सोर खासे एक्सखौ बुथारसिगौमोन बिलाय आं गियालाय लावगिलाय लावगे हे लावगिखौ बे दुगामारि रांखिनिखौ नायगासिनोसो दं आङो बे दुगामारिखौ आङो लावगिया जुदि मायबा मोनसे जानायमोनबा बिखौनो हिनजाव खालामना लाबसिगौमोन आं सालानि वा डेन्जार मालदा आंनि बेबखौ एसेबां बोसोरनि उनावसो लोगो मोनबाय ओइ नायहर नायगासिनोलै आं बेसेबा एक्साइटेड जाना दं आयु बेब दसे थाथ' दे आं एसे फन खालायना फैनि औ जागोन दे खासिखौ माबार फन खालायनि न'आ बेसेबा गाज्रि जाना दङ साफा खालायना होनि नङाबा मिनिजागोन हेलौ औ नोङो मा खालायबाय दं ओइ माबा जोङो इयाव केफेआव हाबदों एसे माबा जानो नागिरदों ओइ माबा दे मोनसे बाथ्रा न'आ खिन्थु बेसेबा गाज्रि जाना दंखायो न'खौ साफा खालामनाय एसे झाड़ू मारिनाय आरो आंनि बिसिनाखौबो साफा खालायनाय गाज्रि लेथ्राथार जाना दङ औ माबार साफा खालायना दोन आलासिया थांगासिनो नङाबा मिनिजागोन दे साफा खालायदे खिन्थु हाब मानि बायाव अर्डार होनो फैदों गावाथ' जेबो मावखाया मालायखौ अर्डार होनायावलाय सिगां जाला बुद्रु बादुलि अथासारिया माखो बायाव गावनि बिसिनाखौ जाबनो होदों ओरैनोबा निजेनि रुम सिङाव लिङानो दिनैसिम खुदुंबो फेराखै आखाइबो दांफेराखै दिनैखौ साफा खालायनांगौखाय खोब बिसिना जाबनो होदो लांखिनिया साला खोब मायबा बाथ्रा दङ जोंहानाव हर था होननानै लिंना लाबोनाया साला खामानिसो मावनो लिंना लाबोदो आंखौ गावा रुवाथि गैयैखाय र' नोंखो जेबो मावनो थाङा आं थांखानोसैबो आयौ थांबा आरो ब्रेकआप खालायनो हाबालाय माथो जागोन बाब्रायबा थांनो हाया है मा सानफ्लांबाय दिलै आं अबावबा थांना लाबा ब्रेकआप खालामना होबा है बेसेबा धोन सम्पतिनि मालिक जानायनि सिमाङा ओरैनो थागारगोन माथो देद मावनांगोन जि खामानि मावनो बेखौनो मावनांगोन दे माबार आंनिया दोनग्रा सफैबाय ए सफैबाय ए मा खालायनांगौ आंलाय नोंसो लोगो मा खालायनांगौ बिलाय रांखौनो दाले आं मावजोब्बायथ' जेबो गैला मावनो गोनां नोंना मावजोबाखै थोरसि लथा माखासेया सुनो दोङो सोर सुगोन रुवाथिबो गैया आं आरो सुनो रोङा नोंसो सुनो रोंगो नोंनो सु थोरसि लथा सुफेराखै आं सुनो रोङा मा रोङा बिलाय रोङा होनबानो जागोन नामा जोंहानि न'आव थाबा गासैखौबो रोंनांगोन गासै खामानिखौनो मावनो रोंनांगोन आयौ होनबानो आंलाय माथो हिनजाव मस जानांसिगोन आं बेफोरखौ जेबो मिथिया माबार थोरसि लथाफोरा सुहैथां आरो आंनि लोगोआ साहा लोंगोनबो होनदो साहाबो फुदुंनांगोन नोङो थां माबार सुहैथां आरो साहा फुदुंहैथां माने आं रोंथा नोङो एसे हेल्प खालामनो हाया होमबा हाय आं हेल्प खालामनो आं बेफोरखौ रोङा मावनो नोंनो माव सेस खालामगोन दे नोंबो बयफ्रेन्डखौनो जेरावबो गारखाया मा गारना बिलाय बेफोर नोंनि मावनो गोनां खामानिसोखा आरो मोनसे बाथ्रा हरनि ओंखामखौबो नोंनो संनांगोन बेखायसो आं नोंखौ लिंदोंमोन बेयाव हेल्प खालामथो होननानै माबार खामानिफोरखौ फोजोबस्रांनो थां हरनि ओंखामखौबो जगार खालामनो टाइम जासिगोन ओंखामखौ नोंनो संनांगोन आं बेदर लाबोखादो बेदरखौबो एव थांदो थोरसि लथा सुहैदो सेस थैसिगोन आं बारा सम थांना थाला सालि हर थानो लिंनाया मा सिमां सुजुदोंमोन आङो आयौ थोरसिसो सुनांबाय